महाराजा मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम जाबाय। हा माथो प्रब्लेम जालायखो चित्रगुप्त? महाराजा जोंनि लेपटपखौ पातालपुरिनि सासे मानसिया हेक खालामबाय। मा हेक खालामबाय? औ महाराजा पातालपुरिनि सासे मानसिया जोंनि लेपटपखौ हेक खालामबाय आरो जोंनि गासै डाटाफोरखौ सिखाव खालामजोबनानै कपि खालामनानै गावनि लेपटपाव लाखांजोबबाय। मा जोंनि गासै डाटाफोरखौ खावनानै लांबाय? आरो जोंनि माखौ हेक खालामनानै खावना लांखो? सोर मानसि बिलाय मानो बेबायदि खालामखो जोंनि लेपटपखौ हेक? आरो बोरै खालामनो मोनखो? महाराजा बियो जोंनि सोरगोफुरिनि सोर माब्ला जोनोम जागोन, सोर माब्ला थैगोन, सोर माब्ला मा जागोन बे लिस्टखौ बियो हेक खालामनानै जोंनिफ्राय सिखाव खालामनानै लांबाय। आरो महाराजा नोङो सिगाङो उर्बुसी, रम्बा, मेनकाजों भाइराल जानाय भिडिअखौबो खावनानै लांबाय। सि सोर मानसिले बेलाय मा जागोन दालाय? आंनि पार्सनेल भाइराल जानाय भिडिअखौबो खावनानै लांबाय। चित्रगुप्त गोख्रैनो थाबैनो बेनि लेपटपखौबो हेक खालामनो जुजि आरो जोंनि डाटा सिखाव खालामनायफोरखौ गासैखौबो लाबोफिननो जुजि, नङाब्ला आंहा बे बुहुमाव मान सनमान थांजोबगोन। ओरैनोब्ला ब्रह्मदेबा गावनि हिनजावजों लाइन मारि होना आंखौ सन्देह जाबाय थाखायो। जुदि आंनि बे रम्बा मेनकामोनजों भाइराल जानाय भिडिअखौ बे बुहुमनि मानसिया नेटाव हगारना होयोब्ला ब्रह्मदेबा नुयोब्ला आं मा जानांगौ लासिं सिंनो। अब्ला ब्रह्मदेबा आंखौ जमराजा सिटनिफ्राय बोख्लायथारगोन। ओंखायनो चित्रगुप्त जेसेबां हायो थाबैनो बै मानसिनि लेपटपखौ हेक खालामनानै गासै सिखाव खालामनाय डाटाफोरखौ थाबैनो लाबोफिननो जुजि। महाराजा आङो बिराद जुजिदोंमोन हेक खालामनो बै मानसिनि लेपटपखौ, नाथाय हायासै महाराजा आं। आरो जोंनिया लेपटपाबो बोरायबाय, एसे बारा नेटखौनो मोना महाराजा, जायनि थाखाय जोङो सार्भार मोनैनि थाखाय हेक खालामजाबाय। बेखायनो आं नोंथांखौ सिगाङावनो बुंदोंमोन एप्पल कम्पानिनि लेपटप बाय होननानै। गावा एसेबो खोनासङासै आंनि बुंनाय बाथ्राखौ। हा एप्पल कम्पानिनि लेपटप जाना मा जानो, टावारानो जोंनि सोरगोफुरियाव नांफैया। बेबायदियाव एप्पल कम्पानिनि लेपटप लाब्लाबो मा जानो? महाराजा आरो नोंथांखौ आं सिगाङावनो बुंबोदोंमोन एयारटेल सिमखौ गारनानै जिअ सिम लानि होननानै, गावा बेखौबो खोनासङासै। चित्रगुप्त नों बुंनायखौ आं खोनासंदोंमोन। आं बै जिअ कम्पानिनि मालिक मुकेश आम्बानीनि खाथियाव थांनानै बुंहैदोंमोन जोंनि सोरगोफुरियावबो जिअनि टावार मोनसे गायनानै हैथां होननानै, नाथाय बेबो एसेबो खोनासङासै आंनि बाथ्राखौनो। हा दा मा जागोन महाराजा? आंथ' जेबो आइडियाखौनो मोनाखै, मा खालामगोन दा? नेटबो गैया, सार्भारबो गैया, बोरै हेक खालामनो महाराजा बै मानसिनि लेपटपखौ? आरो फारसेथिं लेपटपाबो बारायबाय जोंनिया, खामानिखौनो होथारला। दा बेनि राहाया मोनसेल', जोङो सोरगोफुरिनिफ्राय पातालपुरियाव थांनानै बै मानसिखौ नागिरहैनांसिगोन। हा बै मानसिनि मुङालाय मा मुं? आरो बियो आसलते जोंनि लेपटपखौ मानो हेक खालामखो? माने महाराजा बै मानसिनि दिनै थैनो गोनां सानमोन, बेखायनो साला सुवाटा थैजानो गिनानै जोंनि डाटाखौ सिखाव खालामदों महाराजा। आरो बै मानसिनि मुङा जाबाय बेमाराजा। औ बिदिसो केसा। थारमाने दिनै बै मानसिनि थैनाय सानमोन। औ बेखायनो जोंनि लेपटपखौ हेक खालामदों। जेखि जाया मानो बै मानसिखौ जोङो नागिरनानै जोंनि सोरगोफुरियाव लाबोनानै जिउ फोजोबनांगोन
आरो जि फोजोबनायनि सिगां गासै आंनि भाइराल जानाय भिडिअफोरखौ लाग्रोनांगोन नङाब्ला चित्रगुप्त बे मानसिखौ जोङो बुथारनो हानाय नङा। थौ होमबालाय महाराजा सोरगोपुरिनिफ्राय फातालपुरियाव थांनोसै। चित्रगुप्त थांनायनि सिगां बै मानसिया बबे जायगानिफ्राय हेक खालामदों बै लकेशनखौ जल्दी दिहुननानै थौदो माबार बै जायगासिम। जागोन महाराजा।